रायजो राजाफोर दायो नोंथांमोननि सिगाङाव फिन लाइभ फैफिनबावबाय आङो दानि बावै नेटवर्कनि प्रब्लेम जादोंमोन गोबां सम आं नोंथांमोनजों लाइभ थादों जायनि जाहोनाव आंनियावहाय नेट प्रब्लेम जादोंमोन स' बेखौ आं दायो नेटखौ क्लियार खालामफिनबाय स' दायो गोबां दाङाबाजि जागासिनो दं रायजो राजाफोर नोंथांमोनहाबो मोनथिनो लुबैथारदों सोर पार्टिया देरहागोन सोरबा बुङो आं इउपिपिएलखौ सापर्ट खालामो सोरबा बुङो आं बिपिएफखौ सापर्ट खालामो बयबो मानसिफ्रा गावबागाव बुब्लियावहाय गावबागाव पार्टि जायखौ सापर्ट खालामदों बेखौ नोंथांमोना सापर्ट खालामथांगासिनो दङ नङा होमबा बेवहाय इउपिपिएलआ 11टा सिट आरो लोगोसे बिपिएफआ 16टा सिट बिजेपिआ 10 आरो कंग्रेसआ 1 आदार्सआ ओमफ्राय बिनि गेजेराव 2 स' बेवहाय लिडिं खालामलांगासिनो दं नोंथांमोना नायबानो जाबाय फारि फारियै आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांबाय थागोन स' जों बेवहाय बर'फोरनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ जोङो बेवहाय खौसेथि जाजानो लुबैयो आरो कमेन्ट खालामलायनो लुबैयो आं बिथांमोनखौ कमेन्ट खालामजानो लुबैयो आरो भिडिअआव फैदोंब्ला बास नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक खालाम So रायजो राजाफोर 819 843 views so 100 likes so please 843 नि गेजेराव 843 आ लाइक खालामना हो आं अन्नानै प्लिज नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो आरो लोगोसे यस आं बुंगोन बेवहाय जोंथिंजाय गोबां बम गावगासिनो दं So 1142 265 like so please रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव 11टा इउपिपिएलआ सिट आवग्रिना दङ बिजेपिआ 10टा बिपिएफआ 16 so बिनि गेजेराव सोर देरहागोन बयबो उसुखुथु दावराव जागासिनो दं रायजो राजाफोर नङा होमबा बयबो दावराव दावसि बिखाया गुरलुब मावगासिनो दं सोर देरहामारगोन स' बेखौ साननानै नोंथांमोना प्लिज अननानै लाइक बटनखौ दाबायना हो जाहाथे नोंथांमोननि लाइक बटनखौ नुनानै आंनि गोसोआ गुरलुब आरो बांसिन जाबावनायनि नङा होमबा रायजो राजाफोर स' आं जास्ट बेयाव बुंदों नोंथांमोना सोरखौ मोजां मोनो प्लिज अननानै मा होनो नोंथांमोना कमेन्ट खालामना हो जायखौ स' इउपिपिएलखौ मोजां मोनो बिपिएफखौ मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामना हो दायो पिक्सार अभी बाकी है मेरे दोस्त होनलायनाय जाहैदों स' नोंथांमोना नुनो मोनगोन स' आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे आपडेट गोदान लानानै फैबाय थागोन So रायजो राजाफोर इउपिपिएलआ 11टा सिट बिपिएफआ 16टा सिट बिजेपिआ 10टा सिट आरो बिनि गेजेराव कंग्रेसआ 1 आदार्सआ 2 स' बयबो मोजां सरकार लुबैयो रायजो राजाफोर बयबो मोजां सरकार लुबैयो जों बयबो मोजां सरकार लुबैयो नङा होमबा जों
गासिबो जेसेबांखिनि दा बेवहाय भिउ जागासिनो दं जाय जेसेबांखिनि रायजो राजाफ्रा नायदों दहायनिफ्रायनो स' बेसेबांबा नायदों 3 लाख गाहामसिम नायबाय भिउ जोंनि बे चेनेलाव 3 लाख दा 4 लाख गाहाम जाहैबाय दायो नोंथांमोना नुनो मोनगोन गाबोनहाय 2 आवार्स बा 1 आवार्सनि गेजेरावनो 4 लाख 3 लाख भिउ जादों होनबा देमालि बाथ्रा देमालि बाथ्रा होनबा 1 आवार 2 आवार्सनि गेजेरावनो जोंनि BM सोदोब चेनेलाव जादों बियो मिथिबायना रायजो राजाफोर नोंथांमोना नायनो हागोन थांनानै आरो लोगोसे माखासे बेयाव काउन्टिं थायो बेयो उनावहाय रिफ्लेक्स जानानै बे भिउ जाहैयो स' आं जेसेबांखिनि जादों आंसो नुयो बेखौ मिथिबायना 2 लाख 3 लाख 4 लाख गोजोन बेफोरबायदि भिउ जानाय देमालि बाथ्रा रायजो राजाफोर स' दायो जोंनि BM सोदोब चेनेलाव नोंथांमोना नायदों बयबो रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै नायदों रिजाल्टखौ बबेबा USA आव दं बबेबा कानाडायाव दं सोरबा जार्मानाव दङ सोरबा जम्मु एन्ड काश्मीराव दङ दा दसे आं लाइभखौ बन्द खालामनो नोंथांमोना आंनियाव कल खालामो मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गैया स' जों नोंथांमोननि थाखायनो जों बेयाव दङ स' अननानै प्लिज लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय प्लिज स' गोबां चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय गोदान फैदों आरो बिथांमोना गावखौनो गाव गोदान आदा आं गोदान साबस्क्राइब खालामदों नोंथांनि चेनेलाव फैदों स' प्लिज आइ वेलकाम टु इउ थेंक इउ स' माच आरो जायफोर मानसिफोरा डनेसन खालामदों आं बिथांमोनखौ बुंनो सानो स' बिथांमोनखौ चेट बक्सआव थाङालासिनो डाइरेक्टलि गोजौआवहाय बक्सआवहाय पिन खालामनानै दोनदां बेवहाय एकाउन्ट नाम्बार स' बेयाव डाइरेक्टलि कल खालामनानै नोंथांनि नामखौ बुंनो हाबानो जाबाय स' आं नोंथांनि नामखौ बेयाव बुंनानै होगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय रायजो राजाफोर अदालगुरियावहाय क'क्राझाराव इउपिपिएलखौ 0 डाटा नुथ'नो मोन्दों बिपिएफआ 10टा सिट बिजेपिआ 11 बिजेपिआ 1 आरो कंग्रेस 1 बेखौ लिडिंआव दोनदों चिराङाव इउपिपिएल 1 बिपिएफआ 5 बिजेपि 1 बे जाबाय लिडिंआव दोनदों आरो बेनि गेजेरावहाय इउपिपिएल 5
BPF 1 BJP 3 आरो आदारसा 2 बे जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो लोगोसे EPPL 5 BPF 1 BJP 4 बे जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोर। So रायजो राजाफोर माबोरै दं खबरा ओंखाम सेंखाम जाबायना स इलेक्शननि रिजाल्टआथ' बेबायदिनो थांबाय थासिगोन स बेयावहाय मिस्टार काम्पा बरगयारियाबो थांबाय बेयावहाय बिआर फेरेंगा बिथाङा देरहाबाय आरो लोगोसे फानिराम ब्रह्मआ देरहाबाय रोंगोरा नार्जारि जेनबाय स बेबायदिनो गोबां रिजाल्ट आरो जेरै प्रभात बसुमतारी देरहाबाय गुनेश्वर गयारिया जेनबाय स रायजो राजाफोर नोंथांमोना माखासे सुंग्रुखौ आं खावलायो मोजां सिमां नुबानो जाबाय जिखियानो पार्टिया देरहाया मानो मोजां सिमां नु आरो गाबोन मोजाङै ओंखार आरो लोगोसे बिदा फंबाय बायदि जमायै रायज्लायफिनदो बेनोखि है बे जोंखौ सापर्ट खालामाखैमोन बेखौ जों सैया निदिबिदि जालायनाङा नांलाय खमलाय जालायनाङा बुलायनाङा स बेबायदि आरोना दा रिजाल्टआ दा दंबावो फैगासिनो दं फाइनाल रिजाल्ट फैगासिनो दं नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स आं बेखौनो नोंथांमोननो रिजाल्टखौ आं आपडेट खालामना होबाय थागोन नोंथांमोना नायग्रोदो रिजाल्टखौ आरो लोगोसे बेवहाय दायो माखासे दङ स नोंथांमोना नायबानो जाबाय। So रायजो राजाफोर नोंथांमोनहा 3,495 3,540 1,000 like only why guys please like रायजो राजाफोर फाइनाल BTC इलेक्शन रिजाल्ट बेवहाय दायो लिडिं हिसाबै दङ पिपलआ 11 BPFआ 16 BJPआ 10 आदार्सआ 1 आरो बिनि गेजेरावहाय आदार्सआ 2 कंग्रेसआ 1। So आं फिन खेबसेबाव बुंनो सानदों बिआर फेरेंगा बिथाङा देरहाबाय प्रमद बर' बिथाङा गयबारिनि जाना देरहाबाय
बिनोद मोसाहारि देरहाबाय बे इउ पि पि एल हानजानि गोजा इउ पि पि एल हानजानिफ्राय बुंनि बिआर पेरेंगा देरहाबाय प्रमद बर' देरहाबाय बिनोद मोसाहारि देरहाबाय सनजय स्वरगियारि देरहाबाय राकेश ब्रह्म देरहाबाय डक्टर नीलुद स्वरगियारि देरहाबाय गोविंद बसुमतारी देरहाबाय दावबायसा बर' देरहाबाय प्रमद बर' बिथां देरहाबाय दिलीप कुमार ब्रह्म बर' बिथाङा देरहाबाय बनजार बिथांखौ बिथाङा हारायबाय माने फेजेनबाय आरो रायजो राजाफोरा आरो लोगोसे बिपिएफ हानजानिफ्राय दायो जोंनिसिम खौराङा दं सावरायगोरा फानिराम ब्रह्म जेम्स बसुमतारी प्रभात ब्रह्म आरो बिदिनो धनन्जय रामसियारि मुनमुन आरो राजिब ब्रह्म सरि आं दहाय प्रभात बसुमतारी बुंदोंमोन ना बिथांनि मुङा प्रभात ब्रह्म ना प्रभात बसुमतारी आं बेखौ निमाहा बिनाय थाबाय बेखौ आं प्रभात बसुमतारी बायदिसो मोनबाय थायो प्रभात बसुमतारियानो बायदि मोनदां स' रायजो राजाफोर फाइनाल स्टेजखौ आं नोंथांमोननि सायाव देखायनोसै फाइनाल स्टेज दायो फाइनाल स्टेज जालांगासिनो दङ स' बे हिसाबै आं नोंथांनि सिगाङाव फाइनाल
हरबाबो डाइरेक्टलि एकाउन्टाव हर अके डाइरेक्टलि एकाउन्टाव हर बेयाव हरनाङा चेट बक्सआव हरनाङा डाइरेक्टलि एकाउन्टाव हरबानो जाबाय स' लिडिंआव दङ दायो इउपिपिएलआ 11 आवहाय बिपिएफआ 16 आवहाय बिजेपि 10 कंग्रेस 1 आदार्स 2 स' दाना फाइनाल स्टेजआव दं बुंनो थाङोबा इउपिपिएलआ 9 आव बिपिएफआ 7 आव बिजेपिआ 5 कंग्रेस 0 आदार्स 0 So guys, माबोरै खबरफ्रा आं एसे जाया लोङा जाबाय थाबाय एसे हामबाय नामा रायजो राजाफोर स' प्लिज बिएम सोदोब चेनेलखौ नोंथांमोना जायफोर मोजां मोनो बिएम सोदोब चेनेलनि खेबसे जै जैखार खालामोब्ला मोजां जागोन नामा गोबां इउपिपिएलनि जै जैखार खालामबाय गोबां बिपिएफनि जै जैखार खालामबाय गोबां बिजेपिनि जै जैखार खालामबाय गोबां गुबुन गुबुन पार्टिनि जै जैखार खालामबाय खेबसे जोंनि बिएम सोदोब चेनेलनिबो थाखायबो जै जैखार खालामदों रायजो राजाफोर स' दायो फाइनाल स्टेजआव फैबायहांबाय एबारसो ओंखारगोन रिजाल्ट मोजां बा माने बाथ्राया एबारसो फाइनालाव ओंखारसिगोन स' दा गासै खोनानाय मथे बेवहाय 10टा इउपिपिएल पार्टिनिफ्राय देरहाना दङ आरो 7टा फाइनाल स्टेजआव 7टा बिपिएफ पार्टिनिफ्राय देरहाना दङ बे मोननैनि गेजेराव स' 10टायाव बुंबा इउपिपिएलआ लिड लागासिनो दं बाट जोंनि निउसाव मोननाय मथे स' बेवहाय इउपिपिएलआ 9टाव फाइनाल दे बे फाइनालाव 9आव दङ बे वन दे देरहाखानाय ओमफ्राय बेनो बे लिडनि बे टटेल बेल' लिडनिया बे इउपिपिएल 11 बे लिड बिपिएफ 16 बे लिड बिजेपि 10 बे लिड कंग्रेस 1 आदार्स 2 बेफोर सब लिडिं गोजा बे लिडनिसो दै ओमफ्राय एबारनिया फाइनाल नैबे आं साइडआव होनाय बुंनाया बे जाबाय इउपिपिएल 9आवहाय आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनि नैबे फाइनालाव होनाय देखायनाय नोंथांमोननि सिगाङाव इउपिपिएल 9 बिपिएफ 7 बिजेपि 5 बे जाबाय फाइनाल स्टेज
So रायजो राजाफोर लिडिंआव बुंनो थाङोबा इउपिपिएल 11 बिजेपि 10 आरो बिनि गेजेराव बिपिएफ 16 ओमफ्राय बिनि गेजेराव कंग्रेस 1 आदार्स 2 बे जाबाय लिडिंआव आरो बिनि गेजेराव विन सिट होनना बुंबा बिपिएफनिफ्राय 7 इउपिपिएलनिफ्राय 9 बिजेपिनिफ्राय 5 so गासै 21 टा सिट थांबाय 9 टा सिट 19 टा सिट माने काउन्टिं जाबावगासिनो दङ रायजो राजाफोर बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन So जय जयकार जागासिनो दं रायजो राजाफोर जय जयकार जागासिनो दङ गासिबो रायजो राजाफोरा मोसादों खायसे खायसे गोबां रंजादों सोरबा देरहाबाय सोरबा देरहाबाय सोरबा देरहाबाय सोरबा देरहाबाय so गोबां माने रायजो राजाफ्रा देरहाबाय सोरबा देरहाबाय बिराद रंजागासिनो दङ so जायनि जाहोनाव दिनै मानसिफ्रा सोरबा सोरबा दुखु मोनदों सोरबा सोरबा गाबदों सोरबा सोरबा मिनिदों सोरबा देरहानायनि थाखाय मानिनि थाखाय So रायजो राजाफोर आं बेयावहाय मोनसे देखायदों गोजौआवहाय 40 सिट बिटिआर इलेक्शन रिजाल्ट 2020 बेखौथ' नोंथांमोना बुजिखाबाय टारगेट 21 आउट अफ 40 सिट बेखौथ'बो नोंथांमोना बुजिखाबाय आं दहायनो खोन्थाखादों टारगेट 21 आउट अफ 40 सिट मिन्स नोंथाङा जुदि मोनसे लिड सरकार दानोब्ला हारसिंनो सरकार दानोबा 21 टा सिट नांथारगौ बा 21 टा जुदि हारसिङैनो पार्टिया जुदि मोनाब्ला 21 टा सिट मोनाब्ला अब्ला एलायन्स जानो गोनां जागोन हयथ' बिथाङा बिजेपिजों जानो गोनां जागोन हयथ' बिथांमोनहा गावसोरनि सायावहा दंसै आरो बिनि गेजेराव फाइनाल ओरै लिरनाय लोगो लोगोनो बेयो मोनसे फाइनाल स्टेजनि जाहैबाय बेवहाय इउपिपिएलआ 9 टा सिट देरहाना दङ बिपिएफआ 7 सिट देरहाना दङ बिजेपिआ 5 कंग्रेस 0 आदार 0 बे जाबाय फाइनाल स्टेजनि स' बेयाव फाइनाल स्टेजाव गासै टटेल मिलायनानै बेसेबां सिट थांखो 21 टा सिट थांबाय स' बै 21 टा सिटनि गेजेराव 40 टानि गेजेराव 21 टा सिट थांबाय स' बै खनायाव लिरना दंना आङो 19 टा सिट काउन्टिं होननानै लिरनाय दङ नोंथांमोना नायबानो जाबाय बै खनायाव लिरनाय दङ 19 टा सिट माने 19 नैबे खनायाव 40 टा सिट बिटिआरनि गेजेरावहाय 21 थाबाय डिभाइड 40 आरो बिनि गेजेराव 19 टा सिटनि गेजेराव बेखौ काउन्ट खालामगासिनो दं रायजो राजाफोर स' नोंथांमोनखौ बुजिनो थाखाय आं बेखौ बाथ्राखौ बुंनाय थाबाय स' रायजो राजाफोर अननानै लाइक खालामबानो जाबाय स' रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सायाव मोनसे बाथ्रा बुंनो थांदों 6334 भिउ जादों लाइक 6634 भिउ जादों बिनि गेजेराव नोंथांमोना अनलि 2000ल' लाइक मानि थाखाय रायजो राजाफोर मानि थाखाय बेवहाय 6000 आव 6000 लाइक जानो हाया रायजो राजाफोर मानि थाखाय आं बुजिनो हायाखै स' अननानै प्लिज नोंथांमोना 6000 नि गेजेराव 6000 लाइक अननानै दानो खालामनो हागोन ना मिस्टर बेन बिथाङा
100 रां हरदों मिस्टार बेन थैंक यू सो मच एकाउन्टआ 100 रां हरदों जयपाला 10 टाका रां हरदों राथिनिया 10 टाका रां हरदों द्रितिया 20 टाका रां हरदों बिग्राया 5 रां हरदों आरो बिनि गेजेराव रनजितआ 20 रां हरदों प्रान्जला 20 रां हरदों आरो बिनि गेजेराव उपेन बसुमतारिया 40 रां हरदों थैंक यू सो मच रायजो राजाफोर नोंथांमोना जायफोरा आंखौ सापर्ट खालामदों स थैंक यू सो मच नोंथांमोना नायदों फाइनालाव इउपिपिएलआ 9 इउपिपिएलआ सिगाङाव जाना दङ फाइनालावहाय बिपिएफआ 7टा सिट मोना दङ बे जाबाय फाइनाल आरो बिनि गेजेराव बिजेपिआ 5टा सिट आवग्रिना दङ बे जाबाय फाइनाल टोटेल बेल' लिडिंआव दङ इउपिपिएलआ 11 बिपिएफआ 16 आवहाय बिजेपिआ 10टायाव कंग्रेसआ 1 आवहाय आदार्सआव 2 बे जाबाय लिडिंआवहाय स 40टा सिटनि गेजेराव 21टा सिट थांबाय रायजो राजाफोर 40टा सिटनि गेजेराव 21टा सिट थांबाय रायजो राजाफोर नुनो मोन्दोंमोन जों सिगाङावहाय बिपिएफ को देरहागोन बायदि बाट थाङै थुङै इउपिपिएल को देरहागोन बायदि नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर इउपिपिएलआ 9टा सिटआवहाय लिडिं खालामगासिनो दं दायो माने फाइनाल स्टेजआव थांगासिनो दङ फाइनालनियाव 9टा सिट बिथांमोना आवग्रिदों स आं बुंनो थाङो नोंथांमोनखौ चैट रिबिनाव हरालासिनो डाइरेक्टलि एकाउन्टआव हरनाया गाहाम जागोन रायजो राजाफोर बम गावबाय स दिहिरा बियाबाव गोबां दुखुनांथाव बाथ्रा जानो हागौ इउपिपिएल पार्टिनि थाखाय जगदीश रामसियारिया जेनगोन बायदिखौ नुनो मोन्दों मानो होनोब्ला बेवहाय जिएसपिआहाय लिड लागासिनो दङ आरो बिनि गेजेराव बागानपारा बियाबावहाय इउपिपिएल पार्टिया लिड लादों 17,000 आवहाय स कासुगावहाय हाग्रामा महिलारिया लिड लागासिनो दं दायो स दायो सोर देरहागोन उकिल मोसाहारिजों हाग्रामा महिलारिजों बिथांजों समान समान थांगासिनो दङ कासुगावआवहाय हाग्रामा महिलारिया 12,551 आरो लोगोसे उकिल मोसाहारिया 11,205 स सोर देरहागोन गासिबो लिडिं लागासिनो दङ सोर देरहामारगोन दा बेबायदि जाना दं रायजो राजाफोर सराइबिलावहाय मृत्युंजय नार्जारिया बिपिएफनि जानानै 9,021 मोनदों लिड लागासिनो दङ आरो लोगोसे इउपिपिएल सिला बसुमतारी 7,230 आव सेकेन्डआव थांदों आरो विलियाम नार्जारिया बिजेपिनि जानानै 6,866 मोननो हादों रायजो राजाफोर सोर देरहागोन
बाक्सायाव UPPL 5 BPF 1 मोनबाय BJP 3 आरो others 2 लिडिंआवहाय उदालगुरियावहाय UPPL 5 BPF 1 BJP 4 So रायजो राजाफोर गोबां गेदेर इलेक्शन BTR नि फार्स्ट गिबि इलेक्शन बुंनो हागोन BTC नि लास्ट इलेक्शन होननानै बुंनो हागोन रायजो राजाफोर बाट बुंनो थाङोबा BTR नि फार्स्ट इलेक्शना 60 टा कन्स्टिट्युएन्सि नि गेजेरावसो जानो हागौ बाट अब्लाबो जों बेखौ बुंनो हागोन BTR BTC मोननैनि गेजेराव हाफ इलेक्शन बे बिराद गिदिर सो BPF आ 7 सिट मोनबाय आरो बिनि गेजेराव UPPL आ 10 टा फाइनालावहाय मोनथांगासिनो दङ मोनसे आपग्रेड रायजो राजाफोर UPPL आरो मोनसे देरहाबावबाय फाइनाल स्टेजआव UPPL 10 टा जाहैबाय सो रायजो राजाफोर UPPL 10 टा जाहैबाय फाइनाल स्टेजआव बे जाबाय फाइनाल स्टेजआव बा 22 टा सिट जोंनि आखायाव दंबावो रायजो राजाफोर 20 टा सिट 18 सिट आरो बिनि गेजेराव 22 टा सिट थांबाय होमबा जोंनि गेजेराव दायो 18 सिट सो रायजो राजाफोर नोंथांमोना गोबां गिदिर सोलायनाय नुनो मोनदों दायो मिस्टार प्रमोद बर' बिथांनि पार्टी जोंहा युजि ब्रह्म बिथांनि पार्टी सो बिथांमोननि पार्टीनि फाइनाल स्टेजआव नायनो थांबा लिडिंखौ नायोब्ला BPF पार्टीया देरहानायखौ नुनो मोनदोंमोन बाट फाइनाल स्टेजआव फैनानै दा UPPL खौ 10 नुनो मोनबाय BPF खौ 7 नुनो मोनदों BJP खौ 5 आरो कांग्रेस आरो आदार्सआव 0 गोबां मोनसे गिदिर सोलायनाय सो नोंथांमोना नायगासिनो दङ BM सेटआप चेनेल गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि BM सेटआप चेनेलाव बरायनाय थाबाय गासिबो जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो दिनैनि दिनाव गोबां गेदेर इलेक्शन रावबो गोसो गुदुङै उन्दुनो गोसो जालायाखै मानसिफोरा सोरबा मोसादों बबेबा जायगायाव मोसादों बबेबा जायगायाव रंजादों माखासे सुबुंफोरा मोसानो गोसो जालायाखै मिस्टार प्रमोद बर' बिथाङा मोननैबो जायगायाव देरहानो हाबाय कक्लाबारि आरो गयबारियावहाय मिस्टार प्रमोद बर' बिथाङा मोननैबो जायगायाव देरहानो हादों कक्लाबारि आरो लोगोसे गयबारियाव स' मिस्टार प्रमोद बर' बिथाङा मोननै जायगायाव देरहानो हादों कक्लाबारि आरो गयबारियाव आरो UPPL आ दासिमहाय 10 टा सिट फाइनाल स्टेजआव देरहाबाय आरो BPF आ 7 आरो BJP आ 5 बाट लिडिंआव जुदि नायोब्ला UPPL आ 11 BPF आ 16 BJP आ 10 आरो कांग्रेसआ 1 आदार्सआव 2 बाट फाइनाल स्टेजआव नायथ'योबा दासिमबो कांग्रेस आरो आदार्सआव मोननो हाथ'वाखै बाट BPF आ 7 टा सिट देरहाना दङ BJP आ 5 टा सिट देरहाना दङ UPPL आ 10 टा सिट फाइनालाव देरहाना दङ रायजो राजाफोर सोर रायजो राजाफोर नोंथांमोननिबा सोर देरहागोन बायदि दा UPPL आ दायो फाइनाल स्टेजआव 10 टा सिट लानानै दङ आरो BPF आ 7 टा सिट आरो BJP आ 5 टा सिट कांग्रेस आरो आदार्सआव 0 जाथ'ना दङ बाट लिडिंआव नायोबा BPF आ गोजौआव दङमोन आरो BPF आ 16 आवहाय UPPL आ 11 आवहाय स' बेबायदि दंमोन दा बाट नाथाय बेवहाय फाइनाल स्टेजआव नायनो थाङोब्ला नोंथांमोना UPPL खौ 10 टायाव नुनो मोनदों BPF खौ 7 सिटआव नुनो मोनदों BJP खौ 5 सिटआव नुनो मोनदों बाट लिडिंआव नायोबा UPPL खौ 11 BPF खौ 16 BJP खौ 10 कांग्रेस खौ 1 आदार्सआव 2 स' सोर देरहामारगोन नोंथांमोननिबा स' कमेन्ट खालाम नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों नोंथाङा BPF खौ देरहाजानो लुबैदों ना UPPL खौ देरहाजानो लुबैदोंबा कमेन्ट खालाम गासै दायो जोंनि आखायाव दङ 18 टा सिटल'सै फाइनाल स्टेज जाबाय दे रायजो राजाफोर बे फाइनाल स्टेज ओरैबायदि बेयाव नुनाया बे फाइनाल मिथिबायना दा नैबे साइटिं नुनाय 40 सिट BTR बे लिरनाय मोनसे दंना बेवहाय 22 आ बेयाव थांबाय सिटआ आरो बेनि गेजेराव जोंनि आखायाव दङ 18 टा सिट स' बेवहाय 18 टा सिटनि गेजेरावहाय अनलि 11 सिट नांगौ UPPL नो बे मोनसे सरकार गोख्रों सरकार दानो थाखाय स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फारि फारि
स' नोंथांमोना नायदो बिएम सोदोब चेनेल रायजो राजाफोर आरो नोंथांमोना खोब जायफोर मोजां मोनो बिएम सोदोब चेनेलफोरखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय 3237 लाइक 7531 लाइफ आरो बिनि गेजेराव रिभिनिउ होदों 119 स' 7545 लाइफ मानसिफोरा नायगासिनो दं दायो आरो लोगोसे 3243 लाइक खालामबाय तामुलपुराव गोबां रायजो राजाफोरा इसेबां दावराव दावसि जाना दङ गोबां मानसिफोरा रेडि रंजानो थाखाय स' दायो 10:10 जाबाय रायजो राजाफोर टाइमा 10:10 उन्दुनो ओंखारलायाखै रावबो बे समावथ' बयबो मानसिफोरा उन्दुयो बाट उन्दुनो ओंखारलायाखै नोंथांमोनखौ आं बुंनो सानो वाट्सएपफ्राव फेसबुकफ्राव स्टेटासफ्राव बेयाव होनानै हो बे लाइभखौ बयबो जाहाथे रिजाल्टखौ नुनो मोनो कर'ना कि हल होननानै बेवहाय कमेन्ट खालामदों कर'ना कि हल कर'ना एकन हल नोंथांमोनाबो राधिका दैमारिया बुंदों नायगासिनो दं उन्दुनो गोसो गैया जायाखै आदा स' आंबो उन्दुनो ओंखाराखै नोंथांमोना जेरै उन्दुनो ओंखाराखै आंबो थिग बेबायदिनो उन्दुनो ओंखाराखै रायजो राजाफोर आंबो नोंथांमोननो जि हायो नलेजजों नोंथांमोननो रिजाल्टखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजाथारनांगौ नोंथांमोनाबो गोबां गोसो गुथु जागासिनो दङ रिजाल्टनि थाखायनो दहाय साननिफ्रायनो बेसेबांबा गोबाव नोंथांमोना आंजों लाइभ थाफागासिनो दङ जायनि जाहोनाव आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे दङ बिपिएफआ 24टा जाहैबाय बिपिएफआ मोनसे बारायदों रायजो राजाफोर बिपिएफआ मोनसे बारायदों बिपिएफखौ मोनसे बारायनाय नुनो मोनदों रायजो राजाफोर 8 जाबाय इपिएफआ 10 आरो बिनि गेजेराव बे जाबाय 24 रायजो राजाफोर बेयाव 8 10 आरो बिनि गेजेराव 9 23 अके 17 नङा होमबा स' तामुलपुरथिंजाय रंजानायखौ गोबां नुनो मोनदों मोनथिनो मोनदों रायजो राजाफोर सोर पार्टिया देरहामारगोन नोंथांमोननि मथेब्ला रायजो राजाफोर कमेन्ट खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम स' रायजो राजाफोर थेंक इउ स' माच बेवहाय डनेसन हरनायनि थाखाय बिथांमोननि मुंखौ आं बुंनानै होनि जायफोर डनेसन हरदों स' थेंक इउ स' माच जायफोर डनेसन हरदों बिथांमोननि आं मुंखौ बुंनानै होनि 7772 लाइफ $159.09 revenue. Thank you so much. So मोनसे आरो गिदिर सोलायबावनायहाय इउपिपिएलआ 11टा सिट देरहाना दङ बिजेपिआ 6टा स' बिनि गेजेरावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि इउपिपिएलआ 11टा जाबाय आरो बिनि गेजेराव बिजेपिआ 6 टोटल बेसेबां जाखो 11 16 15 11 आरो 6 17 जाहैबाय 17 निफ्राय 7 10 26 स' बेवहाय जोंहा 26टा सिट जाहैबाय 26टा सिट थांबाय रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव 2016 निफ्राय 14टा सिट दंबावसै स' लेफ्ट 14टा सिट रायजो राजाफोर बे जाबाय फाइनाल दै
फाइनाल रिजाल्ट जागासिनो दं रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङावहाय सोर देरहामारगोन रायजो राजाफोर नोंथांमोननि मथेबा सोर देरहामारगोन So नोंथांमोना BM सोदोब चेनेल नायगासिनो दं रायजो राजाफोर नोंथांमोना BM सोदोब चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेशन दाबायना ला दै मानो होनोब्ला माने नटिफिकेशन दाबायबा लाइभ फैयोब्ला बेबायदिनो जेरै दा लाइभ जादोंना बेबायदिनो मालाबा समाव इम्पोर्टेन्ट गोबां लाइभ फैयो स' बैफोरबायदि इम्पोर्टेन्ट लाइभफोरखौ नोंथांमोना जाहाथे नायनो मोनो नुनो मोनो स' बिनि थाखायनो ओइ बे जे नटिफिकेशन थायोना रायजो राजाफोर गासै आङो 8,000 जायफोर मानसिफ्रा नायगासिनो दं दा जोंनि बे चेनेलखौ दा लाइभ जाय 8,000 जाय नायगासिनो दं बिथांमोनखौ आं बुंदों जे नोंथांमोना माने चेनेलखौ माने खालामना ला नटिफिकेशन दाबायना ला जाहाथे लाइभ फैयोब्ला लोगो लोगो नोंथांमोना लाइभआव फैनो हायो जाहाथे स' गोबां गेदेर दावहा गासै 14टा सिटल'सै BPP 8टा सिट आवग्रिना दङ UPP लिड जागासिनो दङ फाइनाल स्टेजआव BJP 6 UPP 11टा फाइनाल दे बियो आरो टटेल बिल' लिडिंआवहाय बुंनो थांबा Big breaking news रायजो राजाफोर big breaking news स' बेनो big breaking newsआ बेनो जाहैबाय मिस्टार प्रमोद बर' बिथाङा जेरावहाय केन्डिडेट हिसाबै बिथाङा गसंनानै थादोंमोन बे मोननै माने मा होनो कनस्टिट्युएन्सि एबा समष्टिनिफ्राय बिथांमोना देरहानो हादों गयबारियावबो देरहानो हाबाय कख्लाबारियावबो देरहानो हाबाय दा जों नायनोसै मिस्टार हाग्रामा महिलारिया बेसेबां गावनि सिटखौ देरहानो हायो नाम्बार रायजो राजाफोर रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल स' नोंथांमोना BM सोदोब चेनेलखौ नायदोंबा 8,392 भिउ जादोंब्ला नोंथांमोना 4,000 लाइक मानो थाखाय स' अन्नानै नोंथांमोना BM सोदोब चेनेलखौ नायदोंब्ला अन्नानै लाइकबो खालामलां सोर बेसेबां सिट देरहानो हामारगोन बे मोनसे गोबां गेदेर फाइनाल स्टेजआव फैगासिनो दं रायजो राजाफोर
स' नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल दा मिस्टार हाग्रामा महिलानिफ्राय जों बाथ्रा खोनानो मोन्दों बिथाङा कासुगाव आरो देबरगाव मोननैयावबो लिड खालामगासिनो दं होननानै बेसेबां सैथो जों बेखौ मोनथिनो हाया रायजो राजाफोर बे जाबाय लिडिं खालामनाय रायजो राजाफोर दा बिनि गेजेराव जों नुनो मोनगोन माखासे रिजाल्ट दा लिडिं खालामगासिनो दङ UPPLआ 11 आवहाय BPPआ 16 आवहाय BJPआ 10 आवहाय कंग्रेसआ 1 आवहाय आदार्सआ 2 आवहाय फाइनल स्टेजआव बुंनो थांबा UPPLआ 11 सीट BPPआ 8 सीट BJPआ 6 सीट कंग्रेस 0 आदार्स 0 जाथ'ना दं दासान्दि UPPLआ 11 सीटआवहाय लिडिं खालामदों आरो BPPआ 16 सीटआव लिडिं खालामदों कंग्रेस 1 आदार्स 2 BJP 10 स' नोंथांमोना नुनो मोन्दों UPPLआ 11 आव लिडिं खालामदों BJPआ 10 आव लिडिं खालामदों BPPआ 16 आवहाय आरो बिनि गेजेरावहाय कंग्रेस 1 आदार्सआ 2 स' नाव फाइनल स्टेजआव नायनो थांबा UPPLआ 11 आवहाय BPPआ 8 आवहाय BJPआ 6 आवहाय कंग्रेस 0 आदार्स 0 So 8,213 view, 4,636 like, but 8,204 view. So रायजो राजाफोर दायो टाइमा 10:30 जासिगोन 10:23 ओमफ्राय बिनि गेजेराव आं दहाय फुंनिफ्रायनो जिरायगासिनो दं बेयावहाय जिरायनानै दङ आरो लोगोसे दहाय आरो माखासे रायजो राजाफोर माखासे फैदोंमोन भिडिअ बानायनो थाखाय आरो बिसोरजोंबो आं समय दसे खालामबाय बेवहायनो आरो बिनि गेजेराव नोंथांमोनजों आरो फिन जगाजग जाफिनबाय सोरबा कल खालामबाय सोरबा गोबां कल खालामबाय ओरैबायदि कल खालामबाय आदा लाइभ फैफिनदो आरो बिनि गेजेराव फिन आं लाइभ फैफिनबावबाय आरो लोगोसे आरो दसे ड्रप थाथ'बाय आरो बिनि गेजेराव आरो फिन लाइभ फैफिनबावबाय आरो ड्रप थाथ'बाय आरो फिन लाइभ फैफिनबावबाय स' दिनै दा बेवहाय लाइभ फैनायावहाय फाइनाल रिजाल्ट दंसै दा फाइनाल रिजाल्टआ जाहैबाय बेवहाय UPPLआ 11 आवहाय दङ दायो BPPआ 8 आव BJP 6 आवहाय आरो टटेल बेल' लिडिं होनना बुङोब्ला UPPLआ 11 BPPआ 16 BJP 10 कंग्रेस 1 आदार्स 2 आउट अफ 40 सीटआव 26 सीटआ थांबाय 40 सीटल' दा दंसै दायो
रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दं दायो BM सेटआप चेनेल सोरनि आखायाव थांगोन स' खोनानो मोनबाय हाग्रामा महिलारि बिथाङा देरहाबाय कुसुगावआवहाय खोनानो मोनदों जोङो हाग्रामा महिलारिखौ कुसुगावआव देरहाबाय होननानै बिथाङा लिडिं खालामबाय थादों होननानै बुंदोंमोन स' आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो सानदों मिस्टार प्रभात बसुमतारी बिथाङा सुबाइजार कनस्टिटिउएन्सि समस्तियाव देरहानो हाबाय मिस्टार गुनेश्वर गयारिखौ फेजेननानै बावखुंग्रियाव दनेश्वर गयारियाबो देरहानो हाबाय बावखुंग्रियाव आरो लोगोसे बिआर फेरेंगा बिथाङा देरहानो हाबाय खाम्फा बरगयारिखौ फेजेननानै फानिराम ब्रह्मआ देरहाबाय रोंगोरा नार्जारिखौ फेजेनना नोंथांमोना लाइभ नायगासिनो दं BM सेटआप चेनेल स' बेवहाय नोंथांमोना माखासे इम्परटेन्ट रिजाल्टखौ नुनो मोनगोन थांगासिनो दङ लाइभनि दारै UPPLआ लिडिं हिसाबै लादों 11 BPFआ लादों 16 आरो बिनि गेजेराव BJPआ लादों 10 कंग्रेस 1 आदार्स 2 सोरनि आखायाव थांगोन देग्लाय रायजो राजाफोर सोरनि आखायाव थांगोन सोरनि आखायाव थांगोन देग्लाय रायजो राजाफोर सोरनि आखायाव थांगोन देग्लाय सोरनि आखायाव थांगोन देग्लाय रायजो राजाफोर कासुगावआवहाय उकिल मोसाहारिया देरहाबाय रायजो राजाफोर कासुगावआवहाय उकिल मोसाहारिया देरहाबाय हाग्रामा महिलारि जेनबाय रायजो राजाफोर कासुगावआवहाय उकिल मोसाहारि देरहाबाय UPPL हानजानिफ्राय कासुगावआवहाय UPPL हानजानिफ्राय जानानै मिस्टार उकिल मोसाहारिया देरहाबाय आरो हाग्रामा महिलारिखौ फेजेनबाय रायजो राजाफोर कासुगावआवहाय मिस्टार हाग्रामा महिलारिया जेनबाय उकिल मोसाहारिया देरहाबाय UPPL हानजानि जानानै कासुगावआवहाय उकिल मोसाहारिया देरहाबाय UPPL हानजानि जानानै ब्रेकिं नाउ उकिल मोसाहारिया देरहाबाय UPPL हानजानि जानानै रायजो राजाफ्रा सानगासिनो दं सोर देरहामारगोन सिगांग्रो सिगांग्रो UPPL खौ नुबाय आरो बिनि गेजेराव BPF खौ नुबाय आरो दायो सोर लिडिं खालामगोन सोर देरहागोन नङा होमबा कुइसन इज डेट सोर देरहामारगोन स' बिग ब्रेकिं कासुगावआवहाय उकिल मोसाहारिया देरहाबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जेनबाय प्रमद बर' आरो
हाग्रामा महिलारिनि गेजेराव नायोब्ला सुनायना नायोब्ला प्रमद बर' बिथाङा गयबारिखौबो देरहाबाय कक्लाबारिखौबो देरहाबाय आरो लोगोसे दायो मिस्टार हाग्रामा महिलारिया कासुगावआवहाय उकिल मोसाहारिजों जेनबाय। रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दङ बिएम सोदोब चेनेल इउपिपिएलआ 11टा सिट आरो बिपिएफआ 8टा सिट आरो बिजेपिआ 6टा सिट बे फाइनाल स्टेज 26 नि गेजेराव बेखौ राननानै दा गासै 14टा सिट काउन्टिं जाफिनगासिनो दङ थाबैनो बेखौ रिजाल्टखौ मोननो हागोन। रायजो राजाफोर हाग्रामा महिलारियाबो ओरैनो गोरलैयाव जेनाखै बेखौ बायदि बुंदों। कुसुगाव परास हाग्रामा महिलारि आरो बिनि गेजेराव देरहाबाय उकिल मोसाहारि। निसिमानि जानानै मिस्टार जेम्स बसुमतारिया बिपिएफ हान्जानि जानानै देरहानो हादों। प्रभात बसुमतारिया बिथाङा सुबाइजारनि जानानै देरहानो हादों बिपिएफ हान्जानि जानानै आरो लोगोसे धनन्जय बसुमतारिया मानस सेरफाङाव बिपिएफ हान्जानि जानानै देरहानो हादों। दीपक मरा बिजेपि जानानै फासनय सेरफांनि जानानै देरहानो हादों। मुनमुन ब्रह्मआ विन पर्बत जरायाव जानानै बिथाङा देरहानो हादों बिपिएफ हान्जानि जानानै मुनमुन ब्रह्मआ। सन्जय सरगियारिया इउपिपिएलनि जानानै देरहानो हादों हरिसिंगानि आरो लोगोसे अबिराम महानायकआ बिजेपिनि जानानै थुरिबारियाव देरहानो हाबाय। डक्टर नीलज सरगारिया रौतायाव इउपिपिएल हान्जानि जानानै देरहानो हादों। रनेन्द्र नार्जारिया बिजेपिनि जानानै सुख्लाय सेरफाङाव देरहानो हादों। दरना नारायण दासआ बिजेपिनि जानानै नागराजुलियाव देरहानो हादों आरो प्रेस मोसाहारिया बिपिएफनि जानानै धोनस्रियाव देरहानो हादों। दावबायसा बर'आ इउपिपिएल हान्जानि जानानै बेरगावआव देरहानो हादों। दिलीप कुमार बर'आ कालिंदिवारनि जानानै कालिंदिवाराव इउपिपिएल हान्जानि जानानै देरहानो हादों। गबिन्द चन्द्र बसुमतारिया इउपिपिएल हान्जानि जानानै बैराबकुन्दआव देरहानो हादों। रिपेन दैमारिखौ फेजेनदों बिथाङा। बिजित गोरा नार्जारिया बिपिएफ जानानै दराङाजुलियाव देरहानो हादों। राकेश ब्रह्मआ इउपिपिएल हान्जानि जानानै मुसलपुराव देरहानो हादों। बबेन्द्र बर'आ बिजेपिनि जानानै खैराबारियाव देरहानो हादों। बि सावरायगोरिया बिपिएफनि जानानै चिराङाव देरहानो हादों। प्रमद बर' बिथाङा कक्लाबारियाव इउपिपिएल हान्जानि जानानै देरहानो हादों। बिथाङा सासे इउपिपिएल हान्जानि प्रेसिडेन्ट आफादगिरि बेखौ मिथिखायो। बि फेरेंगिया इउपिपिएल हान्जानि जानानै चिरां दुवाराव 14 नं चिरां दुवाराव देरहानो हादों। पानिराम ब्रह्मआ बिपिएफ हान्जानि जानानै काजलगावआव देरहानो हादों। रोंगोरा नार्जारिखौ बिथाङा फेजेनदों। जेम्स बसुमतारिया निसिमानि जानानै बिथाङा निर्मल कुमार ब्रह्मखौ बिथाङा फेजेननो हादों। प्रभात बसुमतारिया बिथाङा सुबाइजारनि जानानै गुनेश्वर गयारिखौ फेजेनना देरहादों। धनन्जय बसुमतारिया बिथाङा बिपिएफ हान्जानि जानानै मानस सेरफाङाव बिथाङा देरहादों आरो दीपक मरा बिजेपिनि जानानै फासनय सेरफाङाव देरहानो हादों।
मुनमुन ब्रह्मआ पर्बत जरा जानानै देरहानो हादों खोब भाइरेल जासोदोंमोन बै समावबो सन्जय स्वर्गियारिया इउपिपिएल हान्जानि जानानै हरिसिंगायाव देरहानो हादों अबिराम महानायकआ बिजेपिनि जानानै थुरिबारियाव देरहानो हादों डक्टर नीरज स्वर्गियारिया रौतानि जानानै इउपिपिएल हान्जानि जानानै रौतायाव देरहानो हादों रनेन्द्र नार्जारिया बिजेपिनि जानानै सुक्लाय सेरफाङाव देरहानो हादों दरमा नारायण दासआ बिजेपिनि जानानै नाग्रिजुलियाव देरहानो हादों प्रेस मोसाहारिया बिपिएफनि जानानै दोहोनसिरियाव देरहानो हादों रायजो राजाफोर आरो दावबायसा बर'आ भेरगावआव जानानै इउपिपिएल हान्जानि जानानै बिथाङा भेरगावआव देरहानो हादों बे समाव भेरगावआवहाय नेरसोन बर'मोन बिथांजों खोब इन्टारभिउ लानो नाजादोंमोन बाट बिथाङा बै समाव मिडियाखौ उल्टा पाल्टा ओरैबायदि होननानै बिराद गोबां बाथ्रा बुङोमोन गबिन्द चन्द्र बसुमतारिया इउपिपिएलनि जानानै भैरबखुन्दखौ देरहानो हादों बिजित गोरा नार्जारिया बिपिएफ हान्जानि जानानै दरंगाजुलिखौ देरहानो हादों राकेश ब्रह्मआ इउपिपिएलनि जानानै मुसलपुरखौ देरहानो हादों बाबेन्द्र बर'आ बिजेपिनि जानानै खैराबारि समस्तिखौ देरहानो हादों बि सावरायगिरिया बिपिएफ हान्जानि जानानै चिरां समस्तियाव देरहानो हादों 13 नं चिरां समस्ति प्रमद बर' सारा इउपिपिएल हान्जानि जानानै कख्लाबारिखौ देरहानो हादों बि फेरेंगाया इउपिपिएल हान्जानि जानानै चिरां दुवारखौ देरहानो हादों खाम्फा परिगारखौ बिथाङा फेजेनदों स' रायजो राजाफोर बे दिनैनि माखासे लाइभ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ दा बेवहाय गोबां रंजानाय गोबां जागासिनो दङ स' नोंथांमोना नुनो मोनगोन फारि फारि थाबैनो सोर पार्टिया देरहागोन इउपिपिएल देरहागोन बिपिएफ देरहागोन बिजेपि देरहागोन सोर देरहागोन रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल आरो नोंथांमोनखौ आङो बुङो स' नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोननि वाट्सएपआवहाय जाहाथे गुबुनफ्राबो नुयो बे बिएम सोदोब चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय स' रायजो राजाफोर दहायो सासे मानसिया आंनो बे बुस्थुखौ हरदोंमोन बेयाव दोनथ'बाय आङो स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायगासिनो दंना रायजो राजाफोर $8,220 भिउ गोबां बर' हारिनि सुबुंफ्रा लाइभ जोंनि चेनेलखौ नायगासिनो दङ स' लिडिं हिसाबैथ' नोंथांमोना नुगासिनो दङ
So 8,000 view आरो लोगोसे 5,206 लाइक 218.75 रां डनेशन थैंक यू सो मच स' बिनि गेजेराव उपेन बसुमतारिया 40 रां डनेशन हरदों दैमालुआबो 51 रां हरदों आरो बिनि गेजेराव अशक बसुमतारिया 11 रां हरदों आरो अनसुमाया हरदों 101 रां थेंक इउ स' माच अनसुमा 101 रां हरनायनि थाखाय अशक बसुमतारि 11 रां हरनायनि थाखाय दैमालु 51 रां हरनायनि थाखाय उपेन बसुमतारि 40 रां हरनायनि थाखाय सोर देरहागोन नङा होमबा गोबां मानसिफ्रा दायो वेट खालामगासिनो दं आरो गोबां मानसिफ्रा मोसागासिनो दं रंजागासिनो दङ गाबोननि दिनावहाय सोर बे BTC खौ एबा बे BTR खौ BTC थ' नंला बे BTR खौ दैदेननो हागोन सोर गाबोननि दिनावहाय सोर पार्टिया सरकार दागोन आरो बे BTR खौ दैदेनगोन रायजो राजाफोर नङा होमबा बे मोनसे गोबां गेदेर गेदेर सोंथि बयनिबो गोसोआवहाय सोंनाय दङ दा रायजो राजाफ्रा बेखौ सोंनानै दङ नङा होमबा स' दायो सोर देरहामारगोन सोर देरहामारगोन सोर लिड खालाममारगोन दाथ' UPPला 11टा सिट मोनगासिनो दङ आरो BPपा 8टा सिट आरो BJPआ 6टा सिट स' सोर देरहामारगोन नङा होमबा सोर देरहामारगोन स' बेबायदि हिसाबै जागासिनो दं रायजो राजाफोर स' नोंथांमोना BM सेटआप चेनेलखौ नायगासिनो दं रायजो राजाफोर स' हाग्रामा महिलारि बिथाङा देबरगावआवहाय देरहानो हाबाय रायजो राजाफोर हाग्रामा महिलारि बिथाङा देबरगावआवहाय देरहानो हाबाय रायजो राजाफोर हाग्रामा महिलारिया देबरगावआवहाय देरहानो हाबाय
नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। So रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दङ BM सोदोब चेनेल 40टा सिट आरो लोगोसे दिनैनि इलेक्सन नि रिजाल्ट दाख्लै बयनिबो इलेक्सन जानानै दिनै भट काउंटिं दिनै 12 डिसेम्बर so नोंथांमोना दिनैनि बे इलेक्सननि रिजाल्टखौ नायगासिनो दङ जोंनि BM सोदोब चेनेलनि दारै ओके मोनसे सोलायनाय सो इपिपिएलआ 12टा सिट मोननो हाबाय रायजो राजाफोर टा सिट 27 जासिगोन ओमफ्राय नैबेयावहाय 13टा आरो लोगोसे नैबेयावहाय इपिपिएल को 12
So रायजो राजाफोर इउपिपिएलआ 12टा सिट आवग्रिबाय आरो बिनि गेजेराव 6,337 view, 6,400 view, 5,484 likes, 268.83 revenue. Thank you so much. So बेवहाय GSP आ मोनसे सिट देरहानानै होबाय रायजो राजाफोर. जों बेवहाय GSP होनना बुंनोसै आरो बेनि गेजेराव मोनसे सिट. आदार्सआवहाय जोङो बेवहाय 6 So गासै 13टा सिट रिमाइनिं रायजो राजाफोर. इउपिपिएलआ सरकार दाब्लाबो बेवहाय हारसिङै सरकार दानो हागोन ना इउपिपिएलआ, बे मोनसे सोंथि. So रायजो राजाफोर बेयाव गोबां गेदेर खौरां. जा खख्लाबारियावहाय जोंहा खख्लाबारि आरो गयबारियावहाय मिस्टार प्रमद बर' बिथाङा मोननै जायगायावबो देरहाबाय. बै समावहाय बिथाङा लिडिंआवहाय जेनदोंमोन, बाट फाइनालि बिथाङा देरहानो हाबाय. बिथाङा लिडिंआव बिथांखौ जेननाय नुदोंमोन, बाट फाइनालाव बिथांखौ देरहानाय नुनो मोनबाय रायजो राजाफोर. स' लिडिंआवहाय दायो बिपिएफखौ गोबां गोजौआव नुनो मोनदों, बाट दायो फाइनालावहाय नायोब्ला इउपिपिएलआ 11आवहाय दायो इउपिपिएलआ 12आव दङ. $6,982 view. Thank you so much. 5,572 like. 268.83 revenue.
26 नङा रायजो राजाफोर 27 मानो होनोबा बेयाव जिएसपी गण सुरक्षा पार्टी नब कुमार सरनिया माने पार्टीनिफ्राय मोनसे सिट देरहादों जायनि जाहोनाव गासै 27 जायो नोंथांमोना मोजां काउन्ट खालामना नायनो हागोन बेवहाय रायजो राजाफ्रा नोंथांमोना नुनो मोनदों इउपिपिएलआ बेसेबां सिट मोनदों आरो बेखौ नोंथांमोना नुगासिनो दङ आरो बिनि गेजेराव बिपिएफआ बेसेबां सिट बेखौ नोंथांमोना नुगासिनो दं नोंथांमोना नायदों बेवहाय इउपिपिएलखौ 13 नुनो मोनदों आरो बिपिएफखौ 15 आरो लोगोसे बेवहाय बिजेपिखौ 10 कांग्रेस 1 अदर्स 1 So कक्लाबारियावहाय मिस्टार प्रमोद बर' बिथां सारा देरहानो हाबाय गयबारियावबो प्रमोद बर' सारा देरहानो हाबाय मोननै जायगायावबो बिथाङा देरहानो हाबाय राकेश बर'आ मुसलपुराव इउपिपिएल हानजानिफ्राय जानानै देरहानो हादों भबेन्द्र बर'आ
खैराबारिनि जानानै देरहानो हादों। So you people देरहाफिननो थांगासिनो दङ। आखायाव लांफिनगासिनो दङ you people हानजाया। So बेवहाय फाइनालाव नायोबा you people 12th seat, BP 8, BJP 6, Congress 0, GSP 1. आरो बिनाव लिडिंआव नायोबा you people 11, BPF 16, sorry, BPP 13, BPF 15, आरो BJP 10, Congress 1, others 1. बे लिडिंआव नायोबा सोरनि आखायाव थांगोन बे बिटिआरआ? सोर बेखौ दैदेननो हागोन बे बिटिआरखौ? स' बयबो गोसो गुदुं जायो मोनथिनो थाखाय। नोंथांमोनाबो मोनथिनो थाखाय गोसो गुदुं जादों। आंबो नोंथांमोन बायदिनो गोसो गुदुं जागासिनो दङ मोनथिनो थाखाय। सोर देरहामारगोन? बबे मोनसे पार्टिया देरहामारगोन? नै इदिबायदि जानानै गोसो गुदुं जागासिनो दङ। भूमिका सरकारी जय बीएम सेटअप चैनल जय आदा प्रकाश नी थैंक यू सो मच भूमिका।
So नोंथांमोना भिडिअखौ नायगासिनो दङ PM सोदोब चेनेलाव आरो आंजों नोंथांमोना जगाजग जानानै दङ। So गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ हरनि समावहाय 11टा बाजिबाय आरो दासिमबो काउन्टिंआ जोबनो थाङाखै। सोर देरहामारगोन बेखौ रावबो मिन्थियाखै आरो दासिमबो आं ओंखाम जायाखै। दहाय सेंग्रा मोनसे माखासे जानाय दंमोन आं बेखौ जाबाय आरो बिनि गेजेराव दायो दङ आरो न'आव लाबोनाय दङ फ्रिजआवहाय दोनदों आङो ना फिस ओमफ्राय बिनि गेजेराव आं दाहाय जेब्ला बे भिडिअखौ लाइभ होखांगोन अब्ला बेवहाय समाव आं नाखौ एवनानै जागोन। बिराद ओंखाम उखैदों उखैनाया बाट अब्लाबो आंबो खोनासंनो लुबैदों नोंथांमोना जेरैहाय खोनासंनो लुबैदों सोर देरहामारगोन बा सोर बे बिटिआरखौ दैदेनमारगोन आंबो बेखौ खोनासंनो लुबैदों बाट आं बेवहाय आन्दाज हमनाय मथे बेवहाय लिड खालामगोना एसे माने हारसिङैनो सरकारखौ लिड खालामगोना हारसिङैनो सरकार दानो हागोना एसे गोब्राब नुहुरनाय बायदि नुनो मोनदों। एलायन्सआथ' जाखाथारनांगोन बायदि मोनदों बेवहाय। स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फारि फारियै। स' बेवहाय गोबां बिपि पार्टिनि मानसिफोरा गोबां रंजानायखौ नुनो मोन्दों फ्लेगखौ लायै लायै गोबां मोसानायखौ नुनो मोन्दों। बाट देरहागोना सोर बे कुइसना दाबो जोबाखै। देरहागोना सोर बे कुइसनखौ दाबो रावबो खोन्थानो हायाखै बे कुइसननि एन्सारखौ दासिमबो रावबो खोन्थानो हायाखै। स' रायजो राजाफोर टटेल बेल' लिडिं सिस्टेमै नायोब्ला बे जास्ट लिडिंसो इउपिपिएलआ 13 बिपिएफआ 15 बिजेपिआ 10 कंग्रेस 1 आदार्स 1। जाय मानसिया बे निउसखौ नायनो रोंगोन बे मानसियासो बुजिगोन मानो होनोब्ला जों फाइनालनि थाखाय नैबेयाव साइडआव दोनखादों बेयाव जि आपग्रेड जागोन बे माब्लाबाबो सोलायनाय नङा। इउपिपिएलआ दा 12टा सिट देरहाना दङ स' बे 12टायानो थाबाय थागोन।
बे साइडनियासो दै जियन दैमारि नोंथाङा ओंखाम उखैबाबा प्लिज अनानै ओंखाम जाहैदो स' बयबो बेबायदिनो जागासिनो दङ जोबसिगोन रिजाल्टआ जोबथारसिगोन बारा गोबाव गैला एसेल'सै दा गासै 27टा थांबाय 13टा सिट दंबावो बे 13टा सिटखौ कमप्लिट खालामबानो सोरनि आखायाव थांगोन बेखौ कमप्लिट खालामबानो थाहैगोन आरो नैबेनि गेजेराव इउपिपिएलआ 13टा सिटआव लिडिं खालामगासिनो दं बिनि मिनिङा बे नङा कि बिथांमोना देरहाथारदों बिपिएफआ 15टा सिट लिडिं खालामदों बिनि मिनिङा बे नङा कि बिथांमोना देरहाथारदों स' कन्टिनिउ नोंथांमोना बुजियाखैना स' बेवहाय बुजिनो हागोन लासैनो नायलांबाय थाबा गेजेर खन्द'आव हाबसनना नायबा बहा बुजिनो बे टटेल बिल' लिडिंआव देखायनाया बेयाव जेसेबांखिनि दंना बेयाव काउन्टिं जागासिनो दं रायजो राजाफोर माने गासैयाव लिडिं जाना दं बिथांमोना बेनि इउपिपिएलनि गेजेराव बेयावबो काउन्टिं जानानै माखासे देरहानाय दङ आरो बिनि गेजेराव नैबे बिपिएफनि 15आवबो बिथांमोननियावबो माबा देरहानायबो दङ आरो बिनि गेजेराव माबानायबो दङ स' बेवहाय जास्ट एजिउम खालामनानै बेखौ होनाय जायो काउन्टिंआव बाट फाइनाल नङा फाइनाला नैबेसो साइडनिया 6288 दासिमबो लाइभ दङ जोंजों
स' रोजा रोजाफोर नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल लिडिंआव दङ इउपिपिएलआ 13 आव बिपिएफआ 15 बिजेपिआ 10 कंग्रेसआ 1 आदार्सआ 1 फाइनालाव सहैबाय इउपिपिएलआ 12 बिपिएफआ 8 बिजेपिआ 6 जिएसपि 1 So thank you so much नोंथांमोना गासैबो लाइभआव थाबानायनि थाखाय जोंजों कानेक्शनाव थानायनि थाखाय 6350 सुबुङा लाइभआव दङ आरो लोगोसे लाइक खालामनानै गालांनाय 6228 बा 30 गोसो गोरबोजों बिथांमोनखौबो गोजोननाय थाबाय देबरगाव समस्थियावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा देरहाबाय कासुगाव बिथाङा जेनबाय देबरगाव समस्थियाव इउपिपिएल हान्जानिफ्राय बुद्धदेब बिथां दंमोन रायजो राजाफोर नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों कमेन्ट खालामबानो जाबाय रायजो राजाफोर बहा दङ ओके इउ कन्टिनिउ फुंखा ब्रह्मआ बुंदों ओके इउ कन्टिनिउ होनना बुंदों आंखौ बिथाङा हाय गाइस आंबो उन्दुवाखै नोंथांमोनाबो दा उन्दुथ' दायो क'क्राझाराव गोबां मानसिफ्रा दावराव मोसादों मिनिदों अमर नार्जारी कुरकुरे अमर नार्जारी कुरकुरे अमर नार्जारी कुरकुरे मिस्टार मोदला मा बुंखो उखैनानैथ' बेफोरबायदि जादों कुरकुरे कुरकुरे सोमावसार बसुमतारी इउपिपिएलखौ देरहाजानो लुबैदों ना मा होननाय जाखो
सोरखौ सोंखो उन्दुआलै आदा आंबो नोंजोंनो थाफाबाय थागोन अके सोर देरहामारगोन आसलथे सोर देरहामारगोन हाग्रामा महिलारिया कुसुगावहाय जेनबाय So guys, नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल 40टा कन्स्टिट्युएन्सिनि सायावहाय इलेक्शन जानायनि फिथाइ दिनै नुनो मोनगोन बेयावहाय गासै दा लिडिं हिसाबै दङ इउपिपिएलआ 13 बिपिएफआ 15 बिजेपिआ 10 कांग्रेसआ 1 आदार्स 1 दा फाइनाल स्टेजआव थांनायाव दा मोननो मोनदों बेयाव 27 सीट देरहाबाय 27 सीट देरहानायाव गासै बे 27 सीटनि गेजेराव गासै कब्जा खालामनो हादों इउपिपिएलआ 12था बिपिएफआ 8था बिजेपिआ 6था जिएसपिआ मोनसे आरो बिनि गेजेराव दायो थाबावदों 13टा सीट बे 13टा सीटआ सोरनि गेजेराव थांबावगोन बेखौ जोङो नेबावनांगौ रायजो राजाफोर
मुनमुन ब्रह्मआ पर्बतजरानि जानानै बिपिएफ हान्जानि जानानै बिथाङा देरहानो हाबाय। सन्जय सरकारिया इउपिपिएल हान्जानि जानानै हरिसिंगायाव देरहानो हाबाय। अबिराम महानायकआ बिजेपिनि जानानै थुरिबारियाव देरहानो हाबाय। डक्टर नीलुत सरकारिया रौतायावहाय इउपिपिएल हान्जानि जानानै देरहानो हाबाय। रनेन्द्र नार्जारिया बिजेपिनि जानानै सुक्लाय सेरफाङाव देरहानो हाबाय। धर्मा नारायण दासआ बिजेपिनि जानानै नाग्रिजुलियाव देरहानो हाबाय। प्रेस मुसाहारिया बिपिएफनि जानानै दोहोनसिरियाव देरहानो हाबाय। दावबायसा बर'आ बेरेगाव समस्तियावहाय बिथाङा इउपिपिएल हान्जानि जानानै देरहानो हाबाय। दिलीप कुमार बर'आ इउपिपिएल हान्जानि जानानै कालिंदुवाराव देरहानो हाबाय। गबिन्द चन्द्र बसुमतारिया इउपिपिएल हान्जानि जानानै बैराबकुन्द समस्तियाव देरहानो हाबाय। बिजित गोरा नार्जारिया बिपिएफ हान्जानि जानानै बिथाङा देरहानो हाबाय। इउपिपिएल हान्जानि जानानै मुसुलफुलावहाय राकेश ब्रह्म बिथाङा देरहानो हाबाय। भबेन्द्र बर'आ बिजेपि जानानै खैराबारियाव देरहानो हाबाय। बिसावरायगोराया बिपिएफ हान्जानि जानानै चिरां समस्तियाव देरहानो हाबाय। प्रमद बर' बिथाङा कक्लाबारियावहाय इउपिपिएल हान्जानि जानानै देरहानो हाबाय। लोगोसे गयबारियावहायबो बिथाङा देरहानो हाबाय। बि फेरेंगाया इउपिपिएल हान्जानि जानानै चिरां दुवारावहाय खाम्फा बरगयारिखौ फेजेनना देरहानो हाबाय। फानिराम ब्रह्मआ काजलगावआवहाय रोंगोरा नार्जारिखौ फेजेननानै देरहानो हाबाय। जेम्स बसुमतारिया निसिमा समस्तियावहाय निर्मल कुमार ब्रह्मखौ फेजेननानै बिथाङा फिन खेबसे देरहाबोनो हाबावबाय। प्रभात बसुमतारिया सुबाइजारावहाय गुनेश्वर गयारिखौ फेजेननानै देरहानो हाबाय। धनन्जय बसुमतारिया मानस सेरफाङावहाय इउपिपिएल हान्जानि सुरेश दैमारिखौ फेजेननानै बिपिएफ हान्जानि जाना गेलेनानै देरहानो हादों। दीपक मुरा बिजेपि हान्जानि जानानै पासनय सेरफाङाव देरहानो हादों। मुनमुन ब्रह्मआ बिपिएफ हान्जानि जानानै पर्बतजरायाव देरहानो हादों। नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल। नोंथांमोननि मथेब्ला सोर देरहागोन रायजो राजाफोर? सोर देरहामारगोन? सोरनि आखायाव थांमारगोन? मिस्टार प्रमद बर' बिथाङा मोननै समस्तियावबो देरहादों हारसिङैनो। मोननै समस्तियावबो बिथाङा देरहानो हादों। इउपिपिएल पार्टिनि प्रेसिडेन्ट जा मिस्टार प्रमद बर' सारा
मोननैबो समस्थियाव बिथाङा देरहानो हादों कक्लाबारि आरो गयबारियाव। सन्जिका ब्रह्मआ बुंदों नोंनि मथेब्ला सोर देरहागोन आदा? बेवहाय हमनो हाथ'वा जों बेवहाय दायो सोर देरहागोन, मानो होनोब्ला फाइनाल आरो गासै 13टा सिट दंबावो। बे 13टा सिटनि गेजेराव सोर देरहागोन बेखौ मिथिंगा नार्जारि बोरो इउपिपिएलनि सापर्टार सिरिथार। SMS पावारआ बुंहरदों मिथिंगा नार्जारि बिथांनि मुङा आरो बोरो इउपिपिएलनि सापर्टारा सिरिथार होनना बुंदों। मिथिंगा नार्जारिया बुंदों 40 रुपिस हरदों बिथाङा, थेंक इउ स' माच मिथिंगा नार्जारि, आरो बिनि गेजेराव इउपिपिएलनि सापर्टारा बोरो सिरिथार होननानै बुंदों। स' जायफोरो इउपिपिएलखौ सापर्ट खालामो, बिपिएफखौ सापर्ट खालामो, बिजेपिखौ सापर्ट खालामो, बिथांमोना कमेन्ट खालाम, बाथ्रा बाय रायज्लाय। स' जोंहा जोबथारनोसै लाइभआव दायो। सोर देरहामारगोन? जों बावैनो मोनथिनो मोनगोन रायजो राजाफोर, सोर देरहामारगोन। 5,800 भिउ, 6,355 लाइक्स आरो बिनि गेजेराव 308 रेभिनिउ। थेंक इउ स' माच। स' बिपिएफ हान्जानिफ्राय 9टा सिट आरो लोगोसे बिजेपिनिफ्राय 7टा सोलायनाय मोनबाय बेवहाय। गासै 29टा गासै 29टा सिट थांबाय। गासै 11टा सिटल'सै रायजो राजाफोर, 11टा सिटल'सै। बिनि उनावहाय जाय देरहासिन बेनो। इउपिपिएलनियाव दायो 12टा सिट देरहाना दङ, बिपिएफआ 9टा सिट आरो बिनि गेजेराव बिजेपिआ 7टा सिट। जाय देरहागोन बेनो।
गासै 11टा सिट दंबावो रायजो राजाफोर। स' नोंथांमोननि मथेब्ला सोर देरहागोन बायदि रायजो राजाफोर? कर्नेल बसुमतारी बुंदों आदा फैला सारालाय स' बियो दा गेलेथ'वाखै बिथाङा MLA ना मायावसो गेलेगोन नामा बेखौ जों खोनानो मोन्दों। स' रायजो राजाफोर उन्दुबाय नामा? माथो सिरि सिरि? जायफोरहा UPPL खौ सापर्ट खालामो बिथांमोना UPPL खौ जै जै होनबाय था आरो लोगोसे जायफोर BPF खौ सापर्ट खालामो बिथांमोना BPF खौ जै जै होनबाय था। दासिमबो जेननाय देरहानाया जाथ'वाखै रायजो राजाफोर। दानिफ्रायनो देरहाखाबाय होननानै सानना लानानै खुनु लाब गैया, मानो होनोब्ला दासिमबो 11टा सिट दंबावो आरो UPPL आ 12टा सिटआव आवग्रिना दङ। रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो। नोंथांमोना दिनै जों लाइभआव गोबां समसिम थाहैबाय आरो लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय। 11टा सिट दंबावो रायजो राजाफोर। 11टा सिट। सिटआवहाय जाय देरहागोन बेनो। UPPनिफ्राय 13, BJPनिफ्राय 10, BPFनिफ्राय 15, कंग्रेसनिफ्राय 1, आदार्स बिल लिडिंआव थांदों। लोगोसे दा फाइनाल स्टेजआव बुंबा UPPआव 12, ओमफ्राय BPFआव 9, BJPआव 7 आरो GSPआव 1।
स' रायजो राजाफोर गोबां गेदेर सोलायनाय BPFआ डाइरेक्टलि 13 मोनबाय खेबसेनो BPFआ डाइरेक्टलि 13 मोनबाय BPF 13 आरो बिनि गेजेरावहाय बेयाव 33 7टा सिटल'सै रायजो राजाफोर फाइनाल फैबाय फाइनालाव जास्ट 7टाल'सै Twenty-seven, 23. फाइनाल रायजो राजाफोर फाइनाल UPPLआ दायो लिड खालामबाय 13 सिट मोनना दङ BPFआ 13 सिट मोनना दङ UPPLआ 12टा सिट दायो गासै 7टा सिटल'सै गोबां रंजानाय नुनो मोनदों दायो 11:50 जाबाय रायजो राजाफोर दा नों उन्दुनो ओंखाराखै उन्दुनोथ' रेस्ट लानो लुबैबाय फुंनिफ्रायनो लाइभ फैनाय ना फुंनिफ्रायनो लाइभ जागासिनो दं बाट रिजाल्टखौ नायथारनो लुबैदों जोङो
रायजो राजाफोर 7टा सिट दंबावो बेवहाय 7टा सिटआव 33 सिट थांबाय बिनि गेजेराव UPPLआ 12टा आरो BPFआ 13टा BJPआ 7टा ओमफ्राय बिदिनो GSPआ सन्जय सरगियारिया हरिसिंगायाव देरहादों UPPL हानजानि जानानै बि सावरायगिरिया चिराङाव देरहादों मावथि ब्रह्म हाज'वारिखौ फेजेननानै राकेश ब्रह्मआ देरहादों मुसलपुरावहाय पानिराम ब्रह्मआ काजलगावआव देरहादों रोंगोरा नार्जारिखौ फेजेननानै UPPLआ लिड लागासिनो दं दायो रायजो राजाफोर UPPLआ थांगोन रायजो राजाफोर UPPLआ दायो लिड लागासिनो UPPL BPFआ लिड लागासिनो दङ UPPLआ 12आव आरो BPFआ 13आव बागानपारा कन्स्टिटिउन्सियावहाय UPPL हानजाया देरहाबाय बार'था जाबाय रायजो राजाफोर UPPLआ 13टा
गुड मर्निं रायजो राजाफोर बयखौबो गोसो गोथारै गुड मर्निं So रायजो राजाफोर UPPL 13 BPP 12 BJP 7 JSP 1
रायजो राजाफोर 12था 8 जाबाय बिनि गेजेराव रायजो राजाफोर 7टा सिट काउन्टिं जागासिनो दंमोन बाट दासिमबो जोङो मिथिनो मोनाखै सोरनि आखायाव थांगोन बाट नुनो मोननाय मथेथ' BPF आनो